ओइ मालिक, मा जादों नोंना आथिङा मा जादों? मानि लेंग्रा लेंग्रा थाबायदों? आं दाखालिनिफ्रायनो लेंग्रा लेंग्रा थाबायनाय नुदों नोंखौ। मा जामारदों हा? खोन्थालाय, मा जामारदों? मिथियालै सेन्देल भाइ, मा बुंबावगोन, मा जादोंथाय आथिङा दाख्लैनिफ्रायनो लेंग्रा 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 थाबायदों। मा जादोंथाय मोनथिया। आं मालिकखौलाय मा बुंबावनो, मालिकआ जाबायदि खस्थ' खालामबायना आंनि बे आथिंनि थाखाय। हरै खारदावलाय हरै खारदावलाय, डक्टरनाव थांबाय, डक्टरनावबो एक्सरे खालामबाय, आरो एक्सरे खालामनानै आल्ट्रासाउन्ड खालामबाय, ब्लाड टेस्ट नायबाय, सुगार नायबाय, बायदिसिना अनेक नायबाय। थेवबाबो ना डक्टरा जेबो बेमार गैया होननानै बुंबाय। अब्ला आं मा खालामनो? मोजां नायलै, मोजां नाय आथिं भाइ। नोंखौ दायना सायनासो रायदों खोमालै। मोजां नाय आथिं भाइ। ओरैनो दाख्लैयो नुवाखै आंखौबा जुथाखौ फिउ खुबैहरनानै गारहरदों बियो आंखौ रागा जोंनानै। मानो नों आथिंनि दायाव आं जुथायाबा मा दाय जाखो? फोनद्राब गारहरबायब्रा आंखौ। दा बेखायनो मोजां नायलै आथिं भाइ। गोजान गोजानावहा नायदों, अजानाव नाय, आरो अजानाव नायनानै ओमफ्राय मोजां फुजा होनानै दानहोदै। आथिङाव अब्लानो हामगोन नोंनिया। आरो आथिं भाइ, बे जानला मानला जायगाफोराव बारला बुरला खालामनाङालै। बिराद डेन्जार दानि जुगावहा, एकदम खाथ्राथार। बेखायनो आथिं भाइ मोजां नाय दे। आरो डक्टरनाव जेबो गैखायाबालाय अजानाव नाय।